जों गोदो माने माबायाव 17 बोसोर जिथुनाखि बिपि सासन खालामनाय बे समाव माने खुनु बेयाव गोजोन गैयामोन दा जों बेखौ दा ससियेल मिडिया नुदों गोबां माने बे गुबुन जाथिफ्रा दा माबायाव निउस मिडियायाव होगासिनो दङ गोदो समाव मामोननो बिपिनि समाव माने 6टा बाजिसिम लामा सामा थाबायनो हायामोन दखानाव थानो हायामोन बेखायनो जोंबो बेखौनो बुंगोन जिहेतु थांनाय 17 बोसोराव बिपि सरकाराव जेबायदि असान्थिमोन दा जों बे प्रमद बर'नि दिदोम थानाय जिथुनाखि 5 बोसोराव आद्रा सुवेन दं बे सरकारनि दिनाव जोङो दा बेबायदि अयथासारखौ जोङो दासिम जों नुनो मोननाय जायाखै आरोखि प्रमद बर'नि जिथुनाखि दैदेननायाव जानाय जिथुनाखि माबा एग्रिमेन्ट बा सुक्ति बे सुक्ति मथे गुफुरसिन जिहेतु दङमोन बारायनांगौआ बे बारायबाय दा जों बेखौ जोंहा फोथायनाय जथेस्थ दं प्रमद बर'नि सायाव गोसोआव गिबि गिबियाव आङो फंबाय मिडियाफोरनिसिम आंनि गोजोननाय सिबिनाय बावग्रोबाय दा जिहेतु फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि जानो गोनां बिटिआरनि इलेक्सन दा बे इलेक्सननि थाखाय जोंबो माने जोंनि बुथ कमिटिनि आन्दाराव थानाय गामि गामि हाबनानै होसोनथि मेल खालामगासिनो दं दिनैबो बे उद्देश्ययैनो जोंनि बे फुराना गसाइगावगुरि बुथ कमिटिनि आन्दाराव नैबे सेसाबालि गुदि फरायसालियाव मोनसे बुथ कमिटिनि मेल खुंदों दा बेहाय जोङो आलासि महरै जिल्लानिफ्राय 3 आलासि मोननो हादों जेरैहाय आफादगिरि लोगो आफादगिरि आरो सेन्ट्रेलनि सोद्रोमा जों मोननो हादों दा बेहाय जोंनि उद्देश्यआ बेनो जे फैबाय थानाय जिथुनाखि बिटिआरनि इलेक्सन बे बिटिआरनि इलेक्सनाव जोङो जिहेतु जोंहा मावनो गोनां जथेस्थ खामानि दंबावो गुफुर जथेस्थ जोंहा गामि हाबनो हाससनबावनो गोनां दङ बे सोसननांगौनि नोजोर बोनानै जोङो माने गासिबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बे खेबाव उननि बेलायाव जों जेबो बुंनो थाङा बे खेबाव गिबि बे खेबाव गिबि जायखौ जोङो बिटिआरनि थाखाय जोङो भट होनो मोननो थांगासिनो दङ बे खेबाव जाहाथे जोंनि बे थालांनाय गामिया सोसन जानांगौ आरो जोंनि गुफुरा समस्या जानांगौ बिनि थांखियाव जों रायजो राजाखौ ट्रेक्टरनि सिनावनो भट होनो थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायगासिनो दं गुबुन दोलोआ बुंबाय थादों जे गोजोन बिटिआरआ गोजोन सुक्ति जादोंब्लाबो गोजोन जायाखै होननानै बुंबाय थादों दा बेखौ मा बुंनो आदसा जाथ' बेथ' जों बे बेलायावथ' जों जथेस्थ निउस मिडिया नुनो मोनदों जों गोदो माने माबायाव 17 बोसोर जिथुनाखि बिपि सासन खालामनाय बे समाव माने खुनु बेयाव गोजोन गैयामोन दा जों बेखौ दा ससियेल मिडिया नुदों गोबां माने बे गुबुन जाथिफ्रा दा माबायाव निउस मिडियायाव होगासिनो दङ गोदो समाव मामोननो बिपिनि समाव माने 6टा बाजिसिम लामा सामा थाबायनो हायामोन दखानाव थानो हायामोन दा बेनिफ्राय मा होनदों बिथांमोना बे गुबुन जाथिनि माबाफ्रा नागरिकफ्रा माने एबार जों 12टा 9टासिम जों टाउनाव थानो हायो दखानाव थानो हायो दखान होनो हायो दा जोंहा जेबो माने उसुबिदा गैया जेबो जों उसुबिदा मोनाखै जेबो जोंखौ दिरा खालामाखै होनना बुंदों बेखायनो जोंबो बेखौनो बुंगोन जिहेतु थांनाय 17 बोसोराव बिपि सरकाराव जेबायदि असान्थिमोन दा जों बे प्रमद बर'नि दिदोम थानाय जिथुनाखि 5 बोसोराव आद्रा सुवेन दं बे सरकारनि दिनाव जोङो दा बेबायदि अयथासारखौ जोङो दासिम जों नुनो मोननाय जायाखै आरोखि बिटिआर दोलोनिफ्राय गोबां गामि गामि हाबनायखौ जों नुबाय थानो मोनदों मोनायावबाबो सानावबाबो बिथांमोनखौ बुंनो सानो नामा नोंथांमोना ट्रेक्टर होननानै बुंनो सानो बुंगोन जथेस्थ बुंगोन जिहेतु आं सानदों जिहेतु बिपिनि गाहाय लिडार दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारा बुंबाय थायो बियो जिहेतु माने माबा बिटिसिआ 5निफ्राय 1 इसे बाराया दा बिसोर बुंदों दा बिसोर बुंसेयावबो बे जितु माने हाग्रामानि माखासे सेलाफ्रा मा थांखियै जोंनि बे गफुराव फैनानै जे माने बेबायदि फोसावफैबाय थादों माखौ नंखाय खोथा बुंफैबाय थादों फोसावफैदों जों बेखौ खोनानो आश्चर्य मोनदों दा बिथांमोना जों दारि जों बेखौ बुंगोन बिथांमोना जिहेतु रां रुफानि लालसायाव हयथ' बेखौ फोसावफैदों जानो हागौ खिन्थु बिसोरनि थांखिया बे नङा गुफुरखौ सोसननाय बा लाफानाय बे थांखि नङा जों दा बेखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोखि बेखौ जों दा जोंनि गामियाव ओरैनो दा जोंनि गामियाव 60 खरसो न'खर दं जोंनि बे फुराना गसाइगावगुरि गामियाव दा 60 खरसोआव दा जोंनि नुनायाव फ्राय 15 घरसो माने बिपिआव थांगासिनो दं होननानै जों खोनानो मोनदों माने बेयाव 2-3 मानसिया हराव फैनानै जाहोयो लोंहोनानै बिसोरो माने मा खालामो गोसोफोरखौ एसे बेसायदों आरोखि 15 खरसो दा माने सालांबाय आरोखि जोंनि गामिनिफ्राय बे दा फैफिनना जों बेखौ नाजागासिनो दं हयथ' जों फैफिननोबो हागौ दा जों बेखौ दाथि बुंनो हाया दा बेबायदि जोंनि गामिनि बादै जिथुनाखि जोंना 8था गामि गोलैयो 8था गामियाव ओमफ्राय जोंनिखौ बाद होनानै 7था गामि जिथुनाखि बेयाव रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरनिफ्राय जों जथेस्थ गामियाव हाबनानै जों बेरायथिङो सोंदिङो दा बे जथेस्थ बिराद मोजां आरोखि बिराद मोजां बिजेपि सरकारालायनो गावसोर सरकाराव फैयोब्ला
बिजेपि सरकारालाय गावसोर सरकाराव फैब्ला हाफोरनि मोनथायखौ गासैखौबो होजोबगोन होनना बुङो बेनि सायाव मा बुङो? आदसा बेखौथ' जों बेखौ बुंगोन थोंजोङै जिहेथु बिजेपि सरकारा दासिम 10 बोसोर आगान सुरगासिनो दं 10 बोसोर जानो थांगासिनो दङ दा बेहाय सिगां समावथ' माथो मावाखैमोन दा ओमफ्राय दा भट मोननो थाखाय जों सानो बेखौ फुस्लायनाय जिहेतु दा जों जिथुनाखि जोंनि गफुरनि रायजो राजाफोर गासिबो जों दा हानिखौ माबा मोनबाय हानि जिथु एफआरसि जों बेखौ मोनबाय दा बे मोननायनिखौ मावग्राबा जाहैबाय जोंनिया माबाया बर'नि दैदेननाय सरकार बिसोरजों बिनिफ्राय दारायदिसो जों दा बे हा हुनि प्रमान पत्रखौ मोननो हादों दा जों आसा खालामाखै जे बिजेपिया जोंनो माने मावना होगोन जों बेखौ आसा खालामाखै जिहेतु बिजेपिया मोनफा मोनफा जाथिफोरखौ बिसोर जौगानायखौ नाया बिसोरो मोनसे राजपुताबादि दोलो बेखायनो बिसोरो जेरै बे फिसा फिसा जाथिखौ बिसोरो नोजोर होआ बेखायनो आं सानाखै जे बिजेपिया बे खामानिखौ मावफुंगोन होननानै आं सानाखै सानैसो बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिआर मोनब्ला गफुरखौनो गारनानै खारगोन होननानै नाथाय बिथांमोनखौ दिनैसिमबो दासिम मोनबाय बिटिआर मा बुंदों बेथ' मिसा खोथा बेथ' बुंनो हाया जेनेबा बिटिआरथ' हाबबाय बिदिनो गोबां मानसियाबो बुंदोंमोन गोदोनो माने गफुरसिम माने बिटिआरा फैया होननानै गोबां बुंदों सोरबाबा माने गफुरसिम बिटिआर फैयोब्ला गफुरखौ गारना खारगोन होनदोंमोन बिथाङाबो खाराखै आरो सोरबाबा आंनि सायावबो बुंदोंमोन माने गफुरसिम जुदि बिटिआर फैयोब्ला आंनि खोमाखौ हाखा होनना बुंदोंमोन जों बेखौ खोमा हाखा होनोबा जों खोमा हाखा हैनो हायो जों बेखौ मावनो थाङाखै नाथाय जों फोथायनाय फैदों जोंहा माने प्रमद बर'नि जिथुनाखि दैदेननायाव जानाय जिथुनाखि माबा एग्रिमेन्ट बा सुक्ति बे सुक्ति मथे गफुरसिम जिहेतु दङमोन बारायनांगौआ बे बारायबाय दा जों बेखौ जोंहा फोथायनाय जथेस्थ' दं प्रमद बर'नि सायाव दिलीप सैखिया बिथाङा खौरां बिजोङावहाय नंबां जाबां खोथा बुंनायखौ नुबाय थादों दा बेनि सायाव मा बुंगोन जों बेखौ बुंगोन जेनेबा भट मोननो थाखाय जेनेबा गोबां खोथा बुंदों जेरैहाय माने सिक्स सिडुल आरो ट्राइबेल ब्लक बेखौ माने बे संबिधाननिफ्राय बोखारनो होनना बुंदों दा जोंबो बेखौ मोजां मोनाखै जों बेखौ सोंखारिगोन जिहेतु बे मोनसे ट्राइबेलनि मोन्थायखा बे मोन्थायखौ जाहाथे बे बोखारनो हाया आरो बेबायदि खोथानि नंखाय बुंनायनिफ्राय जाहाथे अराय सम गोजानाव थायो जों बेखौ बुंगोन आरोखि